दानो लुनो मावनो दांनो सोलोखा मालायनि हिन्जावा मोदोमखौ मोदोमलायनाय ओंख्रि संना बिसायनो जाहोयोब्ला नों संनाय दैल' ओंख्रिखौ बोरै जाबाय थानो सबायजों साम'जों अनलाजों दाउजों संनो रोंगोन ना आगै नों हिन्जावनि बिसाया मालायनिखा रादाय खानानै बिलाइ जानांगौखा हिन्जावनि बिसाया मालायनिखा रादाय खानानै बिलाइ जानांगौखा हौवानि न'फोरखौ सिबिनांगौखा बेनोथ' सना मैना हिन्जावनि बेहेरखा बेनोथ' सना मैना हिन्जावनि बेहेरखा नायाबोला गुबुना दसेनो खाबु मोनो फाननो गैयै गैयै रुगुंखौरो नायाबोला गुबुना दसेनो खाबु मोनो साननानै नायदोंना नों गावखौनो आसार बिसा समबारोबोला थालांगोन जोंनि संसार समबारोबोला थालांगोन जोंनि संसार सबायजों साम'जों अनलाजों दाउजों संनो रोंगोन ना आगै नोंखुनजोआ हले संनो खावनो गोरों बिहामजो नागिरबायो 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 समाजखौ सिबिनायनि मानोना नों आं जों जयै नों आं जों खौसेयै जोङो जथुमोब्ला गोसोनि साननाय आरो मावनायफोरखौ होलाय लालाय खालामोब्ला सानसेब्लाबो समाजा जौगागोन सानसेब्लाबो जोंनि बर' थुनलाइया जौगागोन बेखिनियानोसै बेवहाय मानसिगिरिनि बिबुंथिआ जादों गराय हर्स हेलो गरगा गरायखौ माबोसे मोनखोनो दासिम मासनि गराय मोनबाय सार बे खेबाव गरायनि बेसेना जोबोद दावखोबाय सार मासेयावनो 2 कौटिनिफ्राय 10 कौटिसिम बियो बेसेनखौ गरायनि बिगोमाफोरा गप्ताया फिन होयो बेसेना जिखियानो जायाथों गप्ता बायथारनायनि एग्रिमेन्टखौल' खालामथारनो जागोन सार गप्ताया फिन हरो हजों इसिङाव थानाय जौस्रांनि बिसि लाबारिया बाथ्राखौ खोनानानै गुरला बागदावो आरो फिसायनि सिगाङाव फैनानै सोङो जेखि बिफा बे खेबाव एसेबां बुरजा बेसेननि गरायखौ नायथारगोन आं आवगायाव बायनाय गरायखौथ' नों आंनो खिन्थिखायासै बे खेबाव गरायखौ नायथारगोन आं क'क्राझार बागानसालिनि फार्स्ट क्लास थिकादार जौस्राङा गुवाहाटी नोगोरमानि खारगुलियाव जोबोर गिदिर 3 स्टार हटेल दङ जौस्रां गप्ताया गरायखौ लानानै गुवाहाटी खारगुलिनि
जौस्रांनि 3 स्टार हटेलाव थांगासिनो दं। सुपार बास, एसि बास थांनानै हटेलनि मोखाङाव दोनथाहैयो। जौस्राङाबो बिसि लाबारिखौ लांनानै हटेलाव दोनहैयो। मानोना गराय बायनायनि बाथ्रा, गराय बायनायनि बाथ्रा। बासा सहैनाय लोगो लोगोनो लाबारिया गोजौनिफ्राय गाहायाव लिफ्टजों ओंखारबोयो। ओंखारबोनानै सानो आरो गरायखौबो एसि बासाव लाबोयो नामा सोंहैयो आरो। फिसाया गाहायावनो दंखायो। जौस्राङा लाबारिखौ बुङो, जेखि बिमा गरायखौ बे सुपार बासाव लाबोदो। लाबारिया नायनो थांनाय हाथारला, मा गराय मा बियो। दों थांनानै सुपार बासनि दरजाखौ बुहैयो। बेनिफ्राय हेन्दिमेना दरजाखौ खेंनानै होयो। खेंनानै होयोब्ला लाबारिया खर'खौ सोनानै बास सिङाव गराय नायनाय नोजोरजों नाहरो। खर'खौ सोनानै नायहरबा नुयो उदै गिदिर गिदिर, एकदम बिराद देलाय मालाय फैनाय मानसिफोर गोजासो। बेनिफ्राय लाबारिया आसरित मोनबाय आरो गोमोबाय। गराया बेनो नामा? फिसाइसेव सोंबाय आरो गराया बेनो नामा? जेखि बिफा जौस्राङा बुङो, गराय माने बेखौनो बुङो हर्स ट्रेडिं।